जोबोद रंजानाय आङो खोनानो मोन्दों आरो खोनानो मोननायनिफ्राय न'खरनिफ्रायबो हांख्रायहरदों आरो सफैदों आरो बे समाव फैनानै बिथांखौ आं बरायनायनि थाखाय जे आखायाव लानो मोन्दों बेहाय जोबोद गोजोननाय दङ बिथांनि बिमा बिफा आरो बिबथैमोन बिथांमोननि नाजानाय लामा देखायनाय आरो गावनि नाजानाय बेफोरनि गेजेरजों जे बे गामि गोथौनिफ्रायनो PhD खौ उथ्रिनानै सफैनो हाबाय बिनि थाखाय जोबोद धन्यबाद बिनि नाजानायजोंनो लोगोसे गामियाबो नाम जाबाय गामिजों लोगोसे जोंनि आन्चलिक बेनिखायनो आङो बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो हाजासे धन्यबाद होयो आरो जोंनि बर' समाज तरफनिफ्रायबो बिराद मोनसे मोजां रोखोम गौरब अनुभब खालामदों खारन जोंनि बे जायगायाव मेथमेटिक्सआव PhD लानाय गैफेरामोन दा बे मेथमेटिक्सआवनो एथ' गोरा साबजेक्टनि बिथोरावबो बिदि जुदि PhD लाखिनो हाबायब्ला बेयो जोबोद गोजोनथाव आरो बाख्नायथाव बेनोसै गोजोननाय मोनदोंना गोजोननाय मोन्दों गोथौ इलुबारि गामि बेयावबो सासे जाफुंसारनो हाबाय दिनै बे गामिनिफ्रायबो मोनसे दिनै जारिमिन सोरजिबाय गोसोआव मा रोखोम गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय आंनि बेक्तिगत आरो बेल' नङा जोंनि समाज तरफनिफ्रायबो बिनो आरोबाव आवगायलांबावथों आरो बेनिफ्राय बिनि फरायनायफोरखौ नुनानै बेबायदिनो दिनै ज' बरायफैनायखौ नुनानै जाखांफुनाय गथ' गथायफ्राबो जाहाथे गोसोआव दुंखांनानै बिनि उन जाहाथे आवगायबोनो हायो बिनि थाखाय गासैखौबो दिनैनि बे प्रग्रामजों लोगोसे आं खावलायनाय थाबाय आरो